हेल' लोगोफोर, जोङो नै गल्डेन जुबलि सालाकाटियाव दुर्गा फुजायाव जोङो फुजा नायखांनानै जोङो दा एक्सप'आव हाबदों। नायदो, जोबोद भिर। एक्सप'आवबो जोबोद समायना रमायना बेसादफोर फानदों। न'नि नांगौखिनिखौ गासिबखौबो जोबोद समायना रमायना, मानसिफ्रा बुंफबजोबनाय। गोसोआव मा गेलेदों नोंखौ जेब्लानिफ्राय आं नुदों, बिरलांदों गोसोआ नोंजों जेब्लायबो गोसोखांदों नोंखौल', रनसायदों मिजिं नोंखौ। मिथिया गोसोआव मा गेलेदों नोंखौ जेब्लानिफ्राय आं नुदों, बिरलांदों गोसोआ आंनि नोंजोंल' जेब्लायबो गोसोखांदों नोंखौल', रनसायदों मिजिं। जोङो बेहाय फिथा कफि लोंबाय, फिथाबो जाबाय, फिथा बानायनाय फिथा जोङो जाबाय। बेनि उनावहाय जोङो गोबां बेरायनानै आथिं आखाइ साजोब्बाय। बेनि उनावहाय जोङो फिथा आरो कफि लोंनानै दसे जोङो देहाखौ गोजोन खालामबाय। नै आंनिखौ साहा लोंदो दे, आं साहा लोंनो। नैबेहाय जोङो माखासे आसार लाबाय न'आव जानो थाखाय। नैबे मोजां मोजां आसार फानदों। बे आसारखौ जोङो लानानै जोङो न' फारसे जोङो आवगायबोबाय। जोबोद समायना रमायना लामानि नुथाया, नायनानै ला नोंथांमोनहा। मोनायाव जोबोद मोजां साजायदों। बेयो सालाकाटि दुर्गा फुजा गल्डेन जुबलि फाथिदों। देग्लायहाय गल्डेन जुबलि जादों। जोबोद समायना रमायना साजायनाय, खुनु गारि मथरनि डिस्टार्ब गैया। मानो होननानै बुङोब्ला बेहाय गारि मथर सोनो होआखै। 500 मिटारसो गोजानावनो गारि मथरफोरखौ पुलिसफ्रा लाखिखादों। बेहाय खुनु सोनो होआखै, जाहाथे बेहाय गल्डेन जुबलि फालिनायाव बा दुर्गा फुजा नायनायाव खुनु बेहाय माने डिस्टार्ब जाया रावनिबो। बिनि थाखायनो बेहाय गारि मथर सोनो होआखै। नायदो, जोबोद समायना रमायना साजायदों। गिदिं गिदिं आथिं साजोब्बायमोन जोङो। ओमफ्राय जोङो बांद्राय बेरायनो हायैनि जोङो न' फारसे फैबाय। देहायाबो लोरबां मोनबाय, गरमाबो अयथासार, बेनिखायनो जोङो नायदो। फैबाय। सनाफोर बेसे समायना रमायना। नायलांबाय थादो नोंथांमोनहा आंनि जुबलिनि भिडिअखौ जोबजासे। लामा मा गासिबो साजायजोबदों। गोसोआव मा गेलेदों नोंखौ जेब्लानिफ्राय आं गाबोन नायसै। जेब्लायबो गोसोखांदों। Thank you लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों।